आइजौ गोमोना गिलु बालु नायनो जारौ नाथाय बिनि सिङाव नासो गेसाव थायो। मोना भिडिअखौ जोबजासे नायबासो भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो। ओमफ्राय माखासे खिनि खोथाफोरखौ बुजिनो मोनो। जों ससेल' गरमानो थानो हाखाया जाहैबाय, मिथिखायो बयबो। बे मानि थाखाय जादों मिथिगौ। बे भाइरेल जायैनो आसामाव अखा हानो रोंला। जोंनि आसामाव बांसिन भाइरेल जायोना, भाइरेल भिडिअ नुयो, बेनिखायनो जोंनि आसामाव अखा हानो रोंला। गरम हेलो गाइस, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ, थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। बोथोरा अखा हाहाङैनो दाबो आथिंबो हाया, नै जोमै लाना दङ गोसोमनो। ओमफ्राय अखानो हाया। माइ गायनानै जाग्राफ्रा बुहुद जारला जासिगोन। मानो होनबा अखायानो गैया। खोथिया फोनो मोनाखै दासिमहालागै। जोंनि साइडआवथ' बांसिनानो फोनो मोनाखै। आरो नैबे जोंहानि नैबे आंनि जे जोनोम जायगा, बे जोनोम जायगायावथ' जोंना अखा हाबासो गायनो मोनो, अखा हाबा गायनो मोना। ओमफ्राय जोंनियाव जाम्फै गैया नालाय, जाम्फै गोनांफ्राबो बांसिनानो फोनो मोनखायाखै आरो गायजोब्बाय। आं दा नैबे थांगासिनो। ओमफ्राय मैयाहाय नैबे फुख्रिनिफ्राय बोखांनानै बैहाय खोथिया फोदों गाइस, बै प्लास्टिकनि माबा होनाया। नैबेनिफ्रायसो मेचिनजों बोखांनानै दै बोखोनानै खोथिया फोनांदों। ओमफ्राय नै दासिमबो जेबोआनो जायाखै आरो अखायानो गैयाना। बिराद जारला जाबाय बोथोरा। मा सोलायलांथारबाय एकदम। नै आंबो दा बावनो दंगासिनो, सान्दुंबो गैयाना, बाव थान्दा थागासिनो। मानलाजोबखोब्रा। ओमफ्रायहाय मोनायाव माननाय जानानै सालानावबो जादों माननाय। ओमफ्राय खयथायाव उन्दुनो मोन्दों मिथिगौ? 3थायावसो उन्दुनो मोन्दों माननाय जानायानो। उन्दैया मानबायना मोदोमा खुरनो थिनबाय थायो। ओमफ्राय खुरना होनांबाय, उफाय गैया। ओमफ्राय दाना आबानाव खुरना होखांनानै दाना ग्रोब आंनाव मानलायबाय। बिदि जादों आरो। ओमफ्राय दा दसे थाना डाक्टारनावसो थांनांगौ। उफाय गैया, डाक्टार लाना थांनांसिगोन। दा आं ओरै न' फारसे थांफिननोसै। ओमफ्राय गाइस, फंसे खोथा बुंनो सानदों आं। जोंनि आसामाव भाइरेल जायै अखायानो हानो रोंला। गरमानो आजां गाजां थानो हायि बायदि जायो। नै सानथाम सानब्रैसोल' जादों बेबायदि बोथोर जानाया। नङाबाथ' गरमानो थानो हाखाया जाहैबाय, मिथिखायो बयबो। बे मानि थाखाय जादों मिथिगौ। बे भाइरेल जायैनो आसामाव अखा हानो रोंला। जोंनि आसामाव बांसिन भाइरेल जायोना, भाइरेल भिडिअ नुयो, बेनिखायनो जोंनि आसामाव अखा हानो रोंला। गरमबो बांसिन जाबाय। नंगौना नङा गाइस, कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। आंथ' बिदि सानो, भाइरेल जायै अखायानो हानो रोंला जोंनि आसामाव। गरमल' आजां गाजां। सानाबो एसे गाहायाव फैबाय जोंनि आसामाव, ओंखायनो नोगोद गरम जायो दासान्दि माने देग्लाय बोसोराव बांसिन गरम जादों आरो। बे भाइरेल जानाया देग्लाय बोसोराव बारा जाथारबायना। भाइरेलल' खोनायो। फेसबुक नायबाथाय भाइरेल नुयो नालाय, बेनिखायनो जोंनि आसामाव देग्लाय अखाबो गैया, सान्दुंबो आजां गाजां थिं थानो हायि बायदि। 36, 37 गाहाम थांलाबायो जों देग्लाय बोसोराव। जेखियानो जादों गाइस, भिडिअखौ नायलांबाय था। ओमफ्राय गाइस, बे बिबारा बिराद साइस नुयोना, बेयो आवजार फुल। ओमफ्राय सिगांहाय बैहायनो दंमोन, बै लांदाङा बाला होनाय माबा अन्थाइ होनायना बेयाव दंमोन। ओमफ्राय बेना थैदों आरो। ओमफ्राय नैबाव गायदोंमोन। नै बरिया साइस नुयो। आवजार फुल, बे बारा गिदिरबो जाया। बे हावासिखाय एसे जौदों आरो। हावासि नङामोनबा लांदां जायगा मोनबा एसे गाहायावनो बारोमोन। आइजौ गोमोना
गिलु बालु नायनो जारौरौ नाथाय बिनि सिङाव नासो गेसाव थायो थिग बेबादिनो सिख्लाफोराबो गेसाव थायो लोगोफोर मोजां मोजां समायना समायना सिख्लाफ्रा नंगौना नङा गाइस ओमफ्राय गाइस भिडिअखौथ' आं बारा गोलाव बानायला गोलाव बानायबाबो नोंसोर नाया खालि 1 मिनिटसिमल' नायो नोंसोरो ओमफ्राय गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबासो भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो ओमफ्राय माखासे खिनि खोथाफोरखौ बुजिनो मोनो जों ससेल' नायोबा नों बुजिनो मोना नों जेन'बा भिडिअफोरखौ मोजां मोननाय नङा आरो नों सब भिडिअखौनो नायबानो 1 मिनिट 2 मिनिट नायनानै नों सिनेमा नायबो काहानिखौ बुजिया ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय ओमफ्राय गाइस भिडिअखौ बावनो दोनथ'नो सानबाय आं मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम ओमफ्राय दिनै भिडिअ' एसेनोसै बाय बाय